खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आसाम पुलिसाव मावग्रा 25 बोसोर बैसोनि रबेन दास मुंनि सासे कनस्टेबलआ खोला सालमारा जिल्लानि सिङाव थानाय मानकाचाराव मोसौ फालांगि खालामग्राफोरखौ हमनो थाखाय अपारेशन खालामनायाव थैनो गोनां जादों। पुलिसनि बायदिब्ला मानकाचारनि इन्डिया बांलादेश बर्डाराव गासै 20 पुलिस टीमा मोसौ फालांगि खालामग्राफोरखौ हमनो थाखाय थाखुमानानै नेदोंमोन। हरनि 1:45 बाजियाव रबेन दासजों लोगोसे टीमा मोसौ फालांगि खालामग्राखौ मोनसे फुख्रि सेरजों थांनायखौ नुनानै बिसोरनि उन फुख्रि सेरजों थांदोंमोन। बेयावनो बिथां रबेन दासआ बोरैबा गादलिननानै फुख्रियाव गोग्लैदोंमोन। उनाव टीमा बिथांखौ नागिरनानै दैनिफ्राय दिहुननानै हस्पिटालसिम लानानै थांदोंमोन, नाथाय बिथाङा हस्पिटालाव जिउ गोमाहैयो। आसामनि गासै मोन 22निबो बारा ट्राइबेल आफादफोरा लोगो नांनानै मैया गुवाहाटीनि प्रागज्यति हारिमुआरि मावफारि न'निफ्राय मोनसे गोदानै राजखान्थि हान्जा दाबाय। बे राजखान्थि हान्जानि मुङा आसाम भूमिपुत्र मंच। बिथांमोनहा ट्राइबेल सुबुंफोरा गोजौ हारिनि सुबुंफोरजों नासयजानाय आरो नाख्रेबजानायनिफ्राय उदां जानो थाखाय बे राजखान्थि हान्जाखौ दादों आरो फैगौ 2021 मायथाइनि एसेम्बलि इलेक्शनाव बिथांमोनहाबो बाहागो लागोन होननानै फोरमायथिदों आरो जायफोर राजखान्थि हान्जाया ट्राइबेल सुबुंफोरखौ रैखाथि होनायनि सायाव खोथा बुङो, बे राजखान्थि हान्जाजोंनो बिथांमोनहा लोगो जागोन होननानैबो फोरमायथिदों। आसाम पुलिसा मैया माखासे स्रेड खौरां मोननानै नागिरनायाव मोननै आलदा जायगानिफ्राय 15 करोड़ 15 करोड़निबो बारा 4 केजिनिबो बारा हेर'इन हमनो हादों। बे केसआव आसाम पुलिसा गासै 4खौ एरेस्ट खालामबाय। गिबि अपारेशनाव कार्बि आंलं पुलिसा माखासे खौरां मोननानै लामायाव गंसे मोन 6 साखा थानाय ट्राकआव नागिरनानै गासै 3.45 केजिनि 6 पेकेटनि हेर'इन हमनो हादों। बे केसआव सानैखौ एरेस्ट खालामबाय। मुंफोरा फारियै राम गुरुं 27 बोसोर बैसोनि, भीम गुरुं 33 बोसोर बैसोनि। सानैबो मणिपुरनि आरो बिसोरो मणिपुरनि इम्फालनिफ्राय गुवाहाटीसिम लाबोगासिनो दंमोन। गुबुन मोनसेया आसाम पुलिसा मरिगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय आब्दुल कासिमनि न'निफ्राय मोन 88 बक्सआव थानाय हेर'इन मोनदों। बे केसआव आसाम पुलिसा आब्दुल कासिमजों लोगोसे बिनि बिसि फातिमा बेगमखौबो एरेस्ट खालामबाय। गुवाहाटीनि पटेन्शियेल एन्ड कनसेप्ट इडुकेशन्स कचिं इनस्टिट्युटनिफ्राय गासै आसामनि 14 केन्डिडेट्सफोरा NEET 2020 आनजादाव 600 मार्क्सनिबो बारा मोननानै क्वालिफाइड जानो हादों। बे इनस्टिट्युटनिफ्राय केन्डिडेट्सफोरा थांनाय 13 इयार्सनिफ्रायनो NEET एग्जामाव मोजां मार्क्स लाबोनानै क्वालिफाइ जानो हादों। बेनि अनगायैबो बे इनस्टिट्युटनिफ्राय केन्डिडेट्सफोरा बावैसो सिगां जानाय इन्जिनियारिं एन्ट्रेन्स एग्जामावबो मोजां मार्क्स लाबोनानै क्वालिफाइ जाबोनो हादों। इनस्टिट्युटनि मेनेजमेन्टनि बायदिब्ला थांनाय बोसोरावबो 237 स्टुडेन्टसफोरा MBBS सिटआव एडमिशन मोननो हादों आरो बे बोसोराव गासै 300निबो बारा स्टुडेन्टसफोरा NEET आव क्वालिफाइ जानो हादों। आफगानिस्ताननि घर प्रभिन्सनि सिङाव थानाय फिरोजखौ एरियायाव मैया बम बेफ्रुनायाव गासै 2 थैदों आरो 100निबो बाराया जोखोम जादों। खौरांनि बायदिब्ला उदखारि हान्जाया घर प्रभिन्सआव थानाय आफगान पुलिस हेडक्वार्टारखौ उरायहोनो थाखाय गंसे गारियाव बम सोनानै हेडक्वार्टारनि मोखाङाव बेफ्रुहोदोंमोन। बे जाथाया फुंनि 11 बाजियाव जादोंमोन आरो बे जाथायाव हेडक्वार्टारजों लोगोसे खाथि खालानि बिल्डिंफोराबो गोबां खहा जादों आरो बे जाथायनि सायाव दासिमबो रावबो उदखारि हान्जायानो सिमान लाथ'वाखै। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। अरुणाचलनि लंडिं जिल्लायाव आसाम राइफल्स आरो अरुणाचल प्रदेशनि पुलिसनि जइन्ट अपारेशनजों सासे NSCN केडारखौ गावथारनो हादों। गावथारजानाय NSCN केडारनि मुङा गानजन पान्चा। बिनिफ्राय .32 mm पिस्टल, बेनि मेगजिन, माखासे गुलि, सिलाइ, बेफ्रुहोग्रा आरो गोबां हाथियार हमनो हादों। आसाम मिज'रामनि सिमा काछारनि लाइलाफोराव मिज'रामनि हाजोनिफ्राय माखासे दुथांफोरा फैनानै आसामाव थानाय दखानफोर आरो न'फोरखौ थांनाय सनिबारनि मोनायाव अर सावनानै होफैदों होननानै मैयानि फुङाव आं मोनसे खौरां फोसावदोंमोन।
मिज'रामनिफ्राय फैनाय दुथांफोरा आसामनि हाखौ सेनो थाखाय दखान आरो न'फोरखौ सावनानै होनायजों लोगोसे थरथाम बेफ्रुहोग्राबो खुबैदोंमोन। बिनि उनावनो जायगायाव गोबां गाज्रि थासारि सोमजिदोंमोन। दा बे जाथायाव गासै 140निबो बारा मानसिफोरा जोखोम जादों। मिथिनाय बायदिब्ला मिज'रामनि मानसिफोरा आसामनि सिङाव 5 किल'मिटार 5 किल'मिटार हाबबोनानै गावसोरनि केम्प बानायफैदोंमोन। उनाव बे केम्पखौ आसामनि मानसिफोरा आसामनि हायाव केम्प खालामफैनायनि हेंथायै बिसोरनि केम्पखौ सिफायनानै होदोंमोन। बेनि रागाजोंनो मिज'रामनि मानसिफोरा सनिबारनि सानावनो आसामाव फिन खेबसेबाव हा दखल खालामनो फैफिनबावदोंमोन। उनाव आसामनि मानसिफोरजों सानाव होखारहरफिनजानानै बिसोरो सनिबारनि मोनायाव मिज'रामनि पुलिस लानानै बे खामानिखौ मावफैदों। जायगानि डिसिआ बे जाथायनि सायाव माखासे नंखाय फोसावनाय जेरै काछार आरो मिज'रामनि बे जाथायनि उनाव मिज'रामाव थानाय एसामिसफोर आरो आसामाव थानाय मिज'फोरखौ न' सिंनिफ्राय ओंखारहोआखै एबा न' सिङावनो थाहोदों बेबायदि फोसावनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों आरो गासैखौबो थासारिखौ आरोबाव दुंहाव खालामालासे मोजाङैनो थानो थाखाय खावलायदों आरो दा थासारिया कन्ट्रलाव दं होननानैबो बिथाङा फोरमायथिदों। आसाम मिज'रामनि बे जाथायखौ दा सेन्टारा सामलायसिगोन आरो आसाम आरो मिज'रामनि सिमानि दावराव दावसिखौ लानानै दिनै इउनियन हम सेक्रेटारि अजय कुमार भाल्ला बिथाङा आसाम आरो मिज'रामनि चिफ सेक्रेटारिफोरजों भिडिअ कनफारेन्स खालामनानै सावरायलायगोन। जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा डिस्ट्रिक्टआव सिनाय मोनै उदखारिफोरा सिआरपिएफफोरनाव बेफ्रुहोग्रा खुबैनायाव सासे सिआरपिएफआ जोखोम जादों। बे जाथाया पुलवामा डिस्ट्रिक्टनि ट्रेल बास स्टेन्ड खाथियाव मैया जादों। जोखोम जानाय सिआरपिएफनि मुङा एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर आसिम आली। बिथांखौ दा फाहामथायनि थाखाय ट्रेल हस्पिटालसिम लांनाय जाबाय आरो बे जायगायाव दा उदखारिफोरखौ हमनो थाखाय गोख्रों नोजोर होगासिनो दङ। ब्रह्मस क्रुज मिसाइलखौ मैया इन्डियान नेभिनि आइएनएस चेन्नाइनिफ्राय टेस्ट खालामनायाव जाफुंसारनो हाबाय। DRDOआ फोरमायनाय बायदिब्ला बे ब्रह्मसआ गोजान रेन्जआव थानाय सुथुरनि जाहाजखौबो गोरलैयैनो गावहरनो हागोन आरो जोंनि इन्डियान नेभिफोरखौ बे ब्रह्मसआ गोबां मदद होनो हागोन होननानै बुंथिदों। निउजिलेन्डआव बिथां जेसिन्डा आर्डेन 40 बोसोर बैसोनि आइजोआ फिन खेबसेबाव प्राइम मिनिस्टार जानो हाबावबाय। बिथाङा 49.1% मोननानै देरहानो हादों जेराव उल्था हान्जाया 26.8% मोनदों। जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बिथांनि देरहासारनायखौ कंग्रेचुलेशन्स बावहरदों। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 75,46,882 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,14,621। हामनाया 16,57,228। आसामाव दासिम 2,709,000 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,71,680। दासिम 28,158 नि देहायाव एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 868। मैया सानसेनि गोदान केसआ 318। हामनाया 599। थैनाया 3। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।